नोंखौ बुरखायनाय नोंजोंनि नुनाय बेसेबां अनसाव बाथ्रामोन नोंनि अननायखौ दाबो गोसोखाङो बे गोसोआ नोंखौ बावनो हायासै बे गोसोआ. Hello guys, welcome to my channel Bodoland Dance. सासे निहिर बर' ब्लग्स होननाय चेनेल दोङो. बियो माने दा मोनसे केम्पेइन सालायगासिनो दोङो. यां टेलेन्ट्सफोरखौ माने प्रमोट खालामनो नागिरदों आरो. A big shout out to Nihir Bolo Vlogs channel who's gonna promote the entire Bodoland, means the young talents. Go and check out on my channel in the description below. ओमफ्राय दानिया आंनिखौ जागायजेननोसै. फैलाय आगै फै जेराव आङो शर्ट मोनसे भिडिअ खालामगोन. नोंसोर मोजां मोनबा कमेन्ट्सआव मा होनो जिखुनु होननो हागोन. ओमफ्राय अके लेट्स गेट स्टार्ट. साइकेलजों बेरायनो फै फैलै आगै फै साइकेलजों बेरायनो फै गारि मटर गैया आंहा जिउआव नै आगै टाउन सहर बेरायनो गोरिब जिउआव टाउन सहर बेरायनो गोरिब जिउआव जोंना दाहोना आइया जोंना रुवाथि गामिया जोंना रिजार्भआव नै आगै गारि मटर गैया जोंनि गामियाव गारि मटर गैया जोंनि गामियाव साइकेलजों बेरायनो फै फैलै आगै फै साइकेलजों बेरायनो फै गारि मटर गैया आंहा जिउआव नै आगै टाउन सहर बेरायनो गोरिब जिउआव thank you guys for watching the video ko naijubna थाखाय thank you. मैया मोनायाव हरदोंमोन अनसुमान बसुमतारिया around 12:30 सोआव right गुगोलाव हरदोंमोन आरोना. नोंसोरबो नोंथांमोनाबो जुदि दङ सोर हरनो हागोन आंनो माबायाव मा होनोमोनलाय आंनि Gmail आइडियाव डिसक्रिप्शनाव होनाय दं. ओमफ्राय बिथांनि चेनेलखौ नायनो हागोन. डिसक्रिप्शनाव होनाय दं. बिथाङा अलरेडि 8.7 subscribers right now. Bodoland Dance. ओमफ्राय बिथांनि Instagram, Facebook गायाव होनाय दं. Check him out guys. He is really a good dancer. मोजां मोसायोथ'.
So till then, bye, take care, share love, peace, joy, and harmony. See you in the next video, guys. Bye bye.